खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारिया खाम्फा बरगयारिनि सायाव खुगा बेखेवदों। नोंथांमोना मिथिगौ दे खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारनानै गुबुन राजखान्थि हान्जा थामहिनबा बिजेपिआव जगदान जागोन होननाय चर्चा जाबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। जे खौरां बिजोंनि गेजेरजों थामहिनबा समाजारि बिजोंनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनदों जे खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारनानै गुबुन राजखान्थियाव हाबनायनि चर्चा बे सावरायलायनाय आयदाया सोलिबाय दं आरो बे समावनो बिथां हाग्रामा महिलारिया खुगा बेखेवदों। हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा बाथ्रा बुंदों दे बेफोरबायदि गोरोन्थि खालामनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों। बुंखानांगोन ना भुल दा खालाम बिपिएफआ माने सरकार बानायगासिनो दङ। साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै बिपिएफ दलखौ बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय। दिनैसो जुदि सोरबा जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन। नेथ'नो थाखाय खावलायदों। बे समाव हाग्रामा महिलारिया गोरोन्थि खालामथारनो नाङा आरो बे समाव नेथ' बारा गोबाव बिसायख'थिया सम गैला। बे समाव बिसायख'थिया एप्रिल दानावनो जागोन आरो एप्रिल दानाव जुदि जायोब्ला बे समाव सिंगल मेजरिटि लानानै जोंनो देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। बिथाङा बुंथिदों जे 4 खावसे बोसोर बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ फोथांनानै लाबोबाय। बे समाव 4 खावसे बोसोर गोबां खस्थ' जाबाय आरो इसेल' समल'सै। बे इसेल' समखौ बे समाव नागारनानै गुबुनजों थाङोब्ला जोबोदनो मोनसे गोरोन्थि जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। बिथाङा बुंथिदों जे खाम्फा बरगयारि गावनिनो लोगो बिथां आगदा आखाइ खाम्फा बरगयारि सासे बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ फोथांना लाखिग्रा गोख्रों दैदेनगिरि बिथां खाम्फा बरगयारिनि जे गुबुन राजखान्थि हान्जायाव दे थांनाय जे सावरायनाय सोलिदों बे सोलिबाय थानाय समावनो बिथां हाग्रामा महिलारिया बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बेफोरबायदि गोरोन्थि खालामनाङा, बेफोरबायदि गोरोन्थि खालामनो नाङा। इसे समल'सै बेखौ नेथ' 4 खावसे बोसोर बे समाव थाबोबाय आरो बे समाव इसेल' सम दंसै आरो बे समाव जोंनो देरहासार जागोन आरो पावाराव जोंनो फैफिनगोन। थ' बेखायनो बे समाव नेथ'नो थाखाय खावलायदों। जाय बिथांमोना बिपिएफ नागारनानै इउपिपिएल बा गुबुन राजखान्थि हान्जाफोराव थांदों बिथांमोनखौ बिथाङा खावलायदों जे बिपिएफ नागारथ'नो नाङा। गोबाव सम गैला बिसायख'थिया खुंजासिगोन आरो बिटिसि बिसायख'थि खुंजायोब्ला जोंनो देरहासार जागोन आरो देरहासार जानानै बिटिसिआव पावाराव फैफिनगोन। थ' बेखायनो बे समाव नोंथांमोना जाय बिथांमोना बिपिएफ नागारनानै गुबुन राजखान्थि हान्जायाव थांदों बिथांमोनखौ नेथ'नो थाखाय खावलायदों। खुथार खावलायदों जे बिथां हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंथिदों जे बेफोरबायदि गोरोन्थि खालामनाङा, गोरोन्थि खालामथारनो नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। भुल खालामनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों। जाय बिथांमोना बिपिएफ नागारनो नागिरदों बे नागारनो नागिरनाय बिथांमोनखौ नेथ'नो थाखाय खावलायदों जे बेनि उनावनो फैगौ 2025 मायथाइयाव जों सरकाराव फैफिनगोन, पावाराव फैगोन आरो पावाराव फैयोब्लानो गासैबो थिग जाजोबगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। बुंखानांगोन ना भुल दा खालाम बिपिएफआ माने सरकार बानायगासिनो दङ। साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै बिपिएफ दलखौ बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय। दिनैसो जुदि सोरबा जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मिफोरखौ। मिथिबाय बारा गोबाव गैखाला जिहेथु इलेक्सना बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा। जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामबाय थाबाव जों बिपिएफआ सरकार बानायनो थांगासिनो दं आरो सरकार जायोब्ला जों मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय। बुंखानांगोन ना भुल दा खालाम बिपिएफआ माने सरकार बानायगासिनो दङ। साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै बिपिएफ दलखौ बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय। दिनैसो जुदि सोरबा जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मिफोरखौ। मिथिबाय बारा गोबाव गैखाला जिहेथु इलेक्सना बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा। जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामबाय थाबाव जों बिपिएफआ सरकार बानायनो थांगासिनो दं आरो सरकार जायोब्ला
जों मा मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय।